नोंथांमोना बेखौ टेस्टिं खालामनायखौ मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय। खुलुमबाय लोगोफोर, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। एकदम थाख्ला ख्ला नुबाय लोगोफोर, खानाय सिनजानानै दख'ना बाजार। ओरै फैलाय नै हाय होन दे, ओरै फै हाय होन दे। एकदमबारे 17 बोसोरनि नुबायलै लोगोफोर खानाय सिनजानानै। सेंग्रा गोरलैनो। होद गारिया गालांना थांबावनायसिम ओरैनो फाग्लासो। Hei, हाब दिनैसो नुबाय माथो। नोंखौथ' नुलेलै। दे मोजां दा? मोजां। दे। दासो खानाय सिनजाना फैबावदों आंबो बाव। थाङाखै बोनो खानाय सिनजानोसो फैदों। गाबोन काजलगावआव थांनांगौ। दुगैलांगोन ना ओंखायनो देलायलांखादों, ओमफ्राय दुगैलांखानायसो नालाय बेगबो लाबोखाबाय। दे थाथ'ला। दे। औ। एकदम खानाय सिनजानानैहाय 17 बोसोरनि सेंग्रा नुबाय दासो। दे जायो दे। थो फैदो थो। 17 बोसोरनि नुदों दा आदा खानाय सिनजानानै। बिराद स्टाइल मोनदों खानाय सिनजानानै दासो। 17 बोसोरनिनो। दुगैखांबाय नामा बस? दुगैखांबायमोनलै, दुगैखांनायालाय। देलायदों। नायलादो लोगोफोर। सनानि दालां होननांगौ जाहैबाय नैबेखौ जोङो। माने जोंखौ बेनो दैदेनो नालाय। सना दालां आरोखि, सनानि दालां सना। दैज्लां समावथ' नोगोद खस्थ' मोनो जोङो। ओरैबो जोंनिथ' बाजार गेदेर मोननो, बाजार खालामनो थाखायनो जों दैज्लाङावहाय नाव गाखोनासो थांनांगौ जायो। बुंनो थाङोब्ला आइलेण्ड, जों गामिया आइलेण्डआव दं आरोखि जों। दैज्लां जाबाय होनबाथाय ओरैबो दैजों लोमफबनानै थाजानाय। बाजार खालामनो नोगोद खस्थ' जायो आरोना। माबायदि जाखो? देलायनि एसे। देलाय। दासो 17 बोसोरनि नुदोंब्रा। सालाखौ। दासो खानाय सिनजाना फैदोंमोन बिथाङा। बेखौ गाननोसैलां। नोगोद गिदिर जायो दैज्लां समावहाय। जुन, जुलाइ, आगष्ट', सेप्तेम्बर, अक्ट'बरसिमानो थायो होनना बुंजायो। अक्ट'बराव एसे लैहैयो। नायदो ओरैबो बेसेबां गुवार। दा सानजाजों देखायहरदों आं। ओमफ्राय दा सोनाबजों देखायफिनसिगोन नै। मथा मथि बुंनो थाङोब्ला आं दा गेजेराव दं आरोना। ओरैबो गामि गेजेरनि दैलामबारियाव दङ। दा गेजेराव बोहैगासिनो दं दैया। दाथ' फिसानो। जुननिफ्राय स्टार्ट जायो दै देरनाया। नायदो आरो होमब्ला माबायदि जायो। उनाव भिडिअ नुगोन, नावसो सालायनाङो। नावजोंसो बारो जों बे दैयाखौहाय। दाथ' नोगोद अन्थाइ खनगासिनो दं नै ट्रेक्टरफ्रा। अन्थाइ खनखाङानो माने सुबावबायसो हनै गारिखौ। दायो आं नैबे ब्लुटुथखौ टेस्टिं खालामगोन। भिडिअ खालामनायाव माइक जायोना जाया। आङो बे ब्लुटुथखौ बायनानै गोबावसै। बियो लादोंमोन 1200 थाखानिमोन बियो ब्लुटुथआ। दा आङो बे ब्लुटुथखौ माइक सिस्टेम बाहायनो हायो ना हाया भिडिअ खालामनायाव, बेखौ टेस्टिं खालामगोन। नोंथांमोना नायलांबाय था। नोंथांमोना बेखौ टेस्टिं खालामनायखौ मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय। आरो आङो दायो बेखौ टेस्टिं खालामसिगोन। दा जेबो माइक लागायाखै।
आरो आङो बिनिफ्राय नै दा बे माइकखौ लागायगोन फैदो सुरु खालामनोसै माइकखौ लागायनानै बे ब्लुटुथ माइकखौ लोगोफोर दायो आङो जेबो माइक लागायाखै नाथाय नैबे ब्लुटुथनिजों आङो रायलायगासिनो दङ नोंथांमोना माबायदि खोनादों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो आङो बेखौ टेस्ट खालामगोन बिनि रावा माबायदि जायो आङो एसे ओरै बै जोबजासिम थाबायलांगोन रावा बुंखोदों दा खोनादों दा नों बेयावनो दैबाय थादो केमेराया आं थाबायलांनोसै दा आङो बे दालां थाबायगासिनो दङ लोगोफोर बे ब्लुटुथनि गैयालाबो आं 50 मिटार गोजानाव दङ बुखोदों दा रावा टेस्टिं खालामदों बेसे गोजान बोयो बे ओइ माबोरै रावा बुखोगासिनो आङो थांबावगोन लोगोफोर नोंथांमोना बेसे गोजानाव नायगोन रावाखौ नायबाय था बुखोदों आङो फावसायलांगासिनो दङ दा आङो फैबाय 80 मिटार गोजानाव 80 मिटार गोजानाव आं फैबाय आं बे भिडिअखौ नोंथांमोननो स्किप खालामालासिनो आपल'ड खालामना होगोन माबायदि मोनदों रावा सापर्ट मोनगासिनो आङो दायो जाबाय बोबावो आरो बोबावो माने ओरैबायदि लोगोफोर बियो बे माइक नोंथांमोना मिथिनो लुबैयोब्ला बे माइकखौ बोरै कानेक्ट खालामो ब्लुटुथ माइकखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरब्लानो जाबाय आङो मोजाङै भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोगोन आङो दा थांफिनगासिनो दङ बिराद गोजान 250 मिटारसो गोजान थांबायमोन आङो नाथाय बे जायगाया ओरैबायदि लांदां ना ओरैबायदि गोजान बोनो हायो बेजों फ्रेंक शुटबो खालामनो हागोन नोंथांमोना बे माइकजों केमेराखौ बैयाव दोनखोमानानैहाय नों बैयाव सोरबा सिख्लाखौ जंखायनानैबो नों फ्रेंक खालामनो हागोन आरो बोबावोमोन दा गोजान थांबावला आंखौथ' नुहोनाखै ओरैबायदि गोजानाव थांबाय आङो लोगोफोर दा बे माइकखौ जोङो बे दलाङावनो टेस्टिं खालामबाय आमटेका नावगाहानि दलां इयो औवानि ब्रिज दा नोंथांमोना बेखौ माबायदि मोनदों क्वालिटिखौ नोंथांमोना दा कमेन्ट बक्सआवहाय बुंहरनो हागोन आंथ' ओरैबायदि गोजानाव थांखाबायमोन दा आंखौहाय केमेरायाबो बोनहरनो हायाखै मबाइलनि केमेराया DSLRब्ला बोनहरनो हागौमोन दा नोंथांमोना बे ब्लुटुथ माइकखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय आरो बेखौ माबोरै कानेक्ट खालामो नोंथांमोना सोंहरोब्ला आं बिनि थाखाय डिटेल्सै भिडिअ खालामनानै होगोन नोंथांमोना रोङाखैब्ला आरो नोंथांमोना सोरबाफोर इउटुबार दंब्ला बे ब्लुटुथ माइकजोंहाय कानेक्ट खालामनानै भिडिअ खालामनो हागोन आरो राव क्वालिटिया माबायदि जादों बेखौबो नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय आरो आं माथो बुंबावनो लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो टेस्टिं खालामनानै देखायनो सानदोंमोन दाथ' जोङो बेयाव दङ दैलामारियावहाय आमटेका नावघाट बियो ओरै एसे देखायहरलाय केमेरामेना खोलाजों आरो साहाबो ओरै साहाबो दिन्थिहरदो औ आरो हरैजों दङ सोनाबजों गोथैसालि गोथै सावग्रा बेयावहाय नोंथांमोना हरावहाय फैनो हानाय नङा बुहुद जोङो बेयाव बुहुद एकदमबारे दैलामबारि आंबो फैया मोनायाव गियो बै गोथां न' नुहुरनाया गोथै सावग्रा बियो आरो बेयो सिगां नैबे नोगोद गुवारमोन बेखौ दैयाबा खुरखालांजोब्बाय आरो मोनसे खोथा लोगोफोर बे गोथैसालिखौ खुरखानाय समाव ना बाङालि सिंग्रिनि सारिखौ लानानै थांदों आङो न'आवहाय जा गोदानमोन सारिया माने आंथ' मिथिया गोथैनि ना माने न'आव गोदान नुनायखाय लानानै थांदों आङो न'आवहाय न'आव दोनहैबा गेसाव मोनामबाय थायो सारिया सिमां नुबोलायदों बे सारिखौ लांनायाव ओमफ्राय सिमां नुनायाव आङो बे सारिखौ दैयाव दोनफैफिननाय जादों आरो बेनो बे सारिजों ना थेनायावहाय ओरैबायदि ना मोनखादों ओमफ्राय हमथ्र'नो हालायै
अखा जुब जुब हानानै जों खारलांनांदोंसो आरोखि नाखौनो हमनो हायाखै ओरैबायदि ना मोन्दोंमोन ओमफ्राय दा आङो बे सारैखौ दैयावनो फोजावहरफिनदों आरो गोथैनिखाय माने मोनामबाय थायो नालाय थालानो मोना बबेया मोनामो उनावहाय थाल लायै लायै मोनबाय आङो उखुमाव गारखोना दोनहैदोंमोन दा बे उखुमाव गारखोना दोननाय सारैयासो मोनामारि नायबाय आङो सारैखौ मोजाङै गासिबो खासि रोदा सुनाय गोजा थुरि रोदा सुनाय गोजा सारैयावहाय आरो सानबाय आङो हाब बेथ' गोथैनिसो जागोनलै होनब्लानो अब्ला आङो बे सारैखौ दैयावनो लाबोफिननानै फोजावहरफिनदों आरो बेनो आरो दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ आरो बे माइकनि थाखाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरदो आरो नोंथांमोना बोरै कानेक्ट खालामो बेखौ मिथिनो लुबैदोंब्ला कमेन्टआव बुंहर आरो बिनि रावा माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव बुंहर दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि